Ada gini bukan jadi Thank you, sir. Thank you, sir. berkom nonga. Ya, sir. Sama kamu kareo. Nengah fikirnya masih. Razaki na kata nang beli. Bisa jesar na ini. Wow. Kulumbai. Hey guys, good morning. Talaga for ning. Habe zat tharnasai almost ready. Mabaya tent ani. Mane mota-moti 95% जाबाय आरो माने मोननैसो लाइट क्रा होनाय बुस्थु दङ थ' बिखौ आलायनो दङ बिखौ आलायबानो माने जाखाबाय आरो लाइट दङ आरो साउन्ड होबानो 100% आरो ना नै निजा आलासिफोर दङ नै बाबु गुड मर्निं भासु बाबु ओमफ्राय निजा मोन्थोर बाबु जाहा आदिनि फिसाला साननिबो नैबे आदिनि फिसाला नागासबारि नैबे टंलानि लोगोफोर लेट्स स्टार्ट अ भिडिअ अके ओमफ्राय जि हाय लोगोफोर देखायलांसै माने अलमोस्ट रेडि जाबाय जास्ट नैफोराव थुला होनो बाखि दं आरो आं दाखालि बुंनाया दाखालिनि भिडिअ सिगांनि भिडिअखौ सोर सोर नायदों नोंथांमोना मिथियाखै नङा होमबा थ' बेफोर माने बिफाङाव माने आर्ट खालामनानै माने थुला होनानै बेयाव लाइट होनो सानदों आरो ओमफ्राय नै अलरेडि नैयाव जास्ट जै बोराइ बाथौ लिरनांगोन माबानि थार्मकलजों ओमफ्राय लाइट रानाय बुस्थुआ जाबाय नैयाव बिदि फैगोन हा पां बायदि बिदि फैगोन हिनजावखानि पां बायदि नैबो लाइट रायानो खिन्थु एसे गोलाव गोलाव फैगोन आरो ओमफ्राय नैफोराव माबा खालामगोन नैफोराव माने बिदि आंना फुलनि माला अरिजिनेल फुलनि माला बिदि लायगोन बिनिफ्राय नियाव फैगोन लाइक्रा नेरिया नोंथाङा नुबा मिथिगोन ओमफ्राय नियाव जागोन स्टेज नियाव जिसानि सिंगार फैयो जोंनिया मोनसोम दाफुगुन्दा इलिसा आब' जोंनिया सोर सम मोनो बिथांमोना फैगोन जोंनिया दोङो धनन्जय सन्जित बिथांमोना फैबा ओंखाम जानायजों लोगोसे माने दोंसे दोंनै नङाबा दोंथाम दोंब्रैसो रोजाबनो माने खावलायनाय जागोन बिथांमोनखौ थ' बिथांमोना बेयाव रोजाबगोन आरो ना माने बेयाव बुरियाके स्टेज लाइभ बनायनोसै बिबार होनोसै मा होनसै कारपेट होनोसै होनबानो जाबाय ओमफ्राय नै आइया बिराद बिजि ओमफ्राय नैफ्राव अरिजिनेल फुल लाबोबाय मैया अरिजिनेल फुल थ' लोगोफोरनियाव जागोन खैना जनाया थ' नियाव माने बिबार बिदि नियाव होनोसै ओमफ्राय बिदिनो होनानै डिजाइन खालामनानै माने बेयाव बानायनोसै आरो ना ओमफ्राय माने बिदि माने सफा बिदि खैना जनाय बिदि बानायनाय जायासै जास्ट माने न'नि फार्निचारखौनो होनानै बिबार साजायनानै माने जगनसै आरो खैनाखौ बिराद बिजि माला माबायाव डनेसन माबा खालामगासिनो दे मा जागासिनो बेयाव डनेसन माने डनेसन कालेक्सन नै आमाय जानि आमाय ना मिस्टारनि मोनसे माबा दोङो निकनेम दोङो बुंनांगौ दाउसिखौ आमाय दाउखाव मोनो सिङाव दे जास्ट सिम्पोल मोनसे मा होनगोन दा इखो जास्ट सिम्पोल थ' निउ जागोन स्टेजआ थ' बेखौबो दा बानायनोसै थ' नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय थिग ओमफ्राय दायो फैगासिनो जोंहानाव मानगोनां जोंनि आसामनि स्पिकार सार बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा दायो माने फैगासिनो जोंहानाव थ' जोबोर मोजां नांदों माने बे खबरखौ मोननानै आरो ना थ' सारा दायो खोन्थाहरबाय थ' नेगासिनो जों दायो गासैबो थ' नै थ' लोगोफोर बोरै नांदों ना फ्रन्टनिखौ नै थ' बिबारफोरा आरो लाइक्राया फैदोंबाथाय आरो माने 100% माने मोजां नुसिगोन आरो एसे ओमफ्राय नै मर्निं खैनाया सान्दुं सायगासिनो सोर आदै नामा आदै हेल' जोलैफाय मासि गोबाव जोलैफाय दिनै जागोन मेहेन्दि सेरेमनि थ' बिनि भिडिअखौ नोंथांमोना नेक्स्ट नुसिगोन आरो ना माने नेक्स्टआव जाथे खानोसै आङो ओमफ्राय नैबे जागोन जिरायग्रा नैबे जाबाय मेन न' नैबे जाबाय जिरायग्रा बिनिफ्राय निजा बिसोर लामा बनायदों निजा फैगोन आरो मानसिफोरा ओंखाम जानो थाखाय थ' लामाया नै ओंखाम जानायनि ओरैबायदि माने नैफोरो हला हुलिया गैयाबानो नैफोरावनो माने ओंखाम जानायखौ बनायनो हागौमोन दा नै न'निफ्राय मथा मथि 200 मिटारसो गोजानावसो बनायनांदों 200 नङा 100-150 मिटार जागोन नैफोराव दायो फैगोन स्नो माने थुला नैफोराव फैगोन स्नो दायो दलं कालार फोनबाय थ' नै जाबाय ओंखाम थ' ओंखामखौ माने दासो माने दिनैसो बानायगोन सेंग्राफोरा थ' तिरपाल होबानो जाबाय सोंबानो जाबाय हिदे पर्दा सोंबानो जानायसै 95% रेडी हाँ क्या जोरी हो जाएंगे क्या बुरी जोरी हो जाएंगे बुरी हेलो ओमफ्राय डिजाइनफोरा मा जागोन डिजाइनफोरा नोंनि बायदिबा आरो जेनेबा नोंनि मोजां मोननायनि बायदिबा आरो बिबार होनोसै दा आरो माबा गेन्दाय फुल अरिजिनेल लाइन थिनदों बेखौ माने डेक'रेट खालामना होनसै अरिजिनेल गेन्दाय फुल माने बेसेबां हायो नैफोराव होनसै आरो नैफोरावबो दे बेटा हाथ काम करो लगाओ नै मर्निं रेडि जागासिनो
Engkam. Ini mah? Apa nih alu tuh nih? Alu ada mana sih? Mana apa nih? Kamu nih mau nih mana? Buat dunia sekarang apa? Bisa ke sana ya ini. Nah dari mana mua? Mau tanam kartu berapa dah? Sudah? Rungia. Bela. Kira ada apa? Ispa. Apa mana? Gendai Mali. Mana ini? Buat nangen. Mana kira ini? Osir lagi na? Beनिफ्राय लामायाव नांगोन बाथ' बैसे मिलायबा होनोसै थ' बिनि थाखाय मा गेन्दाय मालि बिबार अरिजिनेल लायगोन कार गंसेनि आदानि गारियाव लाना फैसै ना गेन्दाय मालि फुल कार गंसे ओमफ्राय बासु थांगोन निजा बाबुआबो रेडि बिराद जोंनिया जसखा बाबुआ लयार फरायगासिनो बेटाया गुवाहाटि কি কলেজ আছিল JBL কলেज हा JB Law College चानमारि बाव फरायगासिनो सानैसो उनाव बिथाङा लयार जाना फैगासिनो र' ना कन्टेक्ट मी only 10 लाख ए मान दाम नाही डिस्काउंट करबा लागबो ए बॉस सब्सक्राइब करने तो 500 बिसि लोन नरिम मेलामफ्राबो जाबाय दायो सारा फैगासिनो एसे देखायनोसै आङो एबार बेफोरखौथ' आं देखायखाबाय नङा होमबा बे जि ओंखाम जानाया दा लोगोफोरनि दायो बिश्वजित सारा फैगासिनो जोंहानाव स्पिकार सार नै लाइन नै खैना बिश्वजित सार बिश्वजित सार ada semua ya sar भाई मदद आवा हरा गया sar अब ये मेरे को अब ले लिया के मत दे सारा नै नायदो कारेन्ट थांबाय सारनि गिफ्ट Thank you, sir. गुवाहाटीयाव थायो फट' हब हाबायाव फैलालै ओंखायनो फैदों नोंहाथ' थांखाला हाबा जोबजोंसो थांला नोङो बे थाखा थांखाला दा गाबोननिफ्राय मानो थांबावनांगौ आरोबाव दे होमबा दे दे गोजोनबाय सार नोंनियाव फैगोन बेनियावथ' मोनजायाखिसै नोंनियाव मोनजानाय आरो बेबायदि सार दे नोंसिना जोंहा प्रग्राम खालामनो मावनांगौ सोरस्लायनायखौ मालाय बयबो जागोन दे सार हेल' फैगोन दा बाखाना दे माथो लकेल नाम बिराद हाबथारबायलै माथो बिराद जामार बिदिनोसो आलदा लाजोबदों बयबो नेक्स्ट टाइमाव सार आसा थाबाय माला मोनसे खालामगोन पेन्डेल आंनि खननाया नोंसिनि फैसा थाइसेबो मोना रावबो जालायनायल' ओमफ्राय दुनियाखौ लेंनानै नायहोगोन एडभार्टाइजमेन्ट जागोन सार बेबायदिखौ आं खालामगोन आरो जागोन सार खिन्थु एन्जय आरो जों मालायनि देखायनि जोंबो खम नङा नोंबा फैफिननो मोनसिगोन समस्तिहा ओरै फैफिनबाय लेंलामोन सार दे बिनिफ्रायनो आशीर्बाद थाबाय सार थाबाय दे सार दे
네. 네, 네. 아, 네, 비시즈 sarni gifa, mai. Pre, mabun sak ke? Thank you so much. Thank you. Nih kasih. Thank you so much, sir. Nih. Ini deh, Wow. wow. Bisu sarni onnayau. Thank you so much, sir. Sir, kami sim. Belau. Boria kit. 네, 니 배사지 갈래? 그냥 그단 니자 가봐요, 오베, 우리 안. Oke, kena geran dah 어, 어거 능 하비 도로랑 가이 드. Dora lain đứng khay à? 하? 니 팟 니나? Dora pan ni mah, hune đứng khay na. 팟 니. Dora ya, du ba. Ni ke ada mah ba, kena genan rai belan ni habe gan lang ni ke. Rai belan ni habe ya. Ni ke ada serba habe za ni ke gan lang. 니 배, 니 때문에 니. Iya, ni ya. 응? Rai jepur. 이제 한 번. Lah, saji terang ba. 사직인데, mấy cái lòng 사직. Man mo jang ba mana. 뭐야. You say to beauty mark he ba. 그런 것들. Beauty mark. Wow. Balaro khatso to kar beauty mark. 에이, 무슨 너, 와우. 그냥 그단. 에이, 나 사진만 먹었어. 응. Nuhana? 누구? 에이, saji만 먹었어. Ni dah sekali itu garda. 상무장 맛이 들을 살았니? Đây, sang cục nó làm được hả? Sang cục nó làm được. Nó đang đẻ. ini beza MLA abai MLA kumuli MLA जों abai जायो जोंनि पानेर माने सोर्सनि MLA मा बिया तो बिथांनि होदों ini beza nita muni yang so dekade munia kile Angnya ni bela duri. ya pokoknya nita muni ni be abia godresa ini जादों abo deh aboni फिसाजो उन्दै मायो दिबिया Kamu lale, kamu cipit lale, paling ke? nebe popia nebe dibia Nih, aku nice. Dah sekali nama nebe kita kena ke? ha wow oi wah razakina kan nang wele ibu ke bisu jesar nih wow kulum bay